आरो बेबायदि उनाव नोंथांमोना नायलांबावदो खौनो जोंनि गामि खाथियाव दैबाना जादों लामा लोमजोब्बाय न'नि लामामोन आरो गंथाम गामिया लोमनो दा सिलिंखार जानानै दङ बिराद गोदाव सोराव दाउ अमा बोथोरनो ना बिसिनाफोरखौ बोथ्रोदनो ना संनाय खावनाय जोंनि जानाय लोंनायनि थिग दं जोबोद दैबानाया हेभि ओरैबायदिनि थाखाय अखा गैयैनि थाखाय खस्थ' भुगिनांबाय बर' फिसाफ्रा जोबोद खस्थ' नोंथांमोना नायलांदो गिलु बालु लामाजों समान दैजोबबाय लामाया बिराद गोजौमोन बियो दा जोंबो थाबाय नोंथांमोननो देखायनो सानदों जाहाथे बेफोरबायदि दैबाना नुफेराखै जानो हागौ आसामावनो बिदि जाफेराखै बर' गामियाव बिदि लोमफेरनाय जोबोद खस्थ' गाइस दा जोङो गिलायलांबाय बोरैबा गलांबाथाय बोरै मानसियानो बेहाय थांखाया आरोखि ओरैबायदि खस्थ' गारि मथर खारनो हाया दालां खालां बायजोब्बाय दालांफ्राबो बिराद बायबाय दालांखौ थांनो हानाय नंला लामाया बायजोबबाय लोगोसे जोबोद दाउ अमा दैबानाजों दैयावबो दै बेखौ हमै मानसिफ्रा न'आव लांनो दोनैनो सोरबाबो बिगोमा सिखारगोन खोमा साननानै जोबोद इन्टारेस्टिं नोंथांमोना नायदो जोंबो गिलायलांबाय जोंबो दैबानायाव इन्टारेस्टजों लोगोसे जोंबो थाबायदों थाबायनानै दा बै गामियाव नुनाय गामियाव थांनानै दाउ अमा एसे बोथ्रोदहैखानोसै आरो बुस्थु जानो मुवा बायदिसिनाखौ एसे एनै सेजौ खालामनानै जों थांगासिनो दं आरो दा सेकेन्ड स्टेपाव देखायबावगोन आंनि भिडिअखौ मानोना आं दा दै लोमनायखौल' आं देखायनाय जादों मानोना गिलु बालु दाहारनो नायदों जोबोद खस्थ' भुगिनांदों बे गासिबो बर' गामि बे बर' गामियानो गिलु बालु मिनि खुसि संसार जाग्रामोन दा बोसोरै जोबोद दुखु जानांबाय थायो मानोना खस्थ'फ्रानो गिलु बालु जाबाय हाया थावरिनो हाया रावबो दै खाथिफ्रावबो हरैहाय नुहुरनायजों दै खाथि बयबो न' लुनानै दंमोन हागुङाव बे हागुङाबो लोमजोब्बाय न' सिङावनो हाबबाय 5 फुट गोथौ न' सिङाव दै हाबनानै दं दा दासिमबो रानाखै जोबोद खस्थ' बेनि उनाव दा नोंथांमोना कमेन्ट आरो लाइक खालामदो आं बेहाय भिडिअखौ फोजोबनाय जाबाय गोजोन्थों बाय